हेलेना बिनानावाबो जेनेबा इउटुबाव भिडिअ खालामनानै इन्ट्रेस्ट बा रंजानाय भिडिअ खालामदोंबाबो गावनि गोरबो सिङावथ' दङना गावनि फिसायखौ गोसोखांनाय ना। गोसोखांबालाय माथो खालामनो, एसे एनैथ' रंजानांगोन ना। बेसेबां दुखुआव थानो बे मालाय ना। बेफोरखौ माने बुंनाङामोन, कमेन्टफ्राव बेफोरबायदि हरनाङामोन। खुलुमबाय रायजोफोर, आर चिरां चेनेलाव गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोद दुखुनांथाव, मानोना जोंना हेलेना बिनानावा जोबोद दुखुनांथावनि मोनसे भिडिअ बानायदों। बेखौ नुनानै आं थानो हायैखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। मानो होनबा बेफोरबायदि बुंनाङामोन आरोना, कमेन्टफ्राव ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंहरदों। मानो होनबा बिथाङानो फोरमायखाजोब्बाय जेनेबा माखासे बाथ्राखौ। बिथांनि जे भिडिअ बेखौबो आं नोंथांमोननो प्ले खालामना होगोन। मोनबा थैजासे रायजो जानो होननानैनो मोजां मोननानै गोसो गोरोबलायनानै लाखाबाय जेला, आरो बेहायलाय मानो गारलायनानै लानोमोन आरोना। माने आं बिजोंनो थैजासे रायजोखौ जागौमोन आरोना, संसारखौ जालांगौमोन आङो। नाथाय दा मा होननो, लामा ससेयावनो, लामा ससे सुरांनायावनो दिनै बेफोरबायदि आसखान्दा जानांबाय। जिंदगी देने वाले सुन, तेरी दुनिया से दिल भर गया, मैं यहाँ जीते जी मर गया। जिंदगी देने फारि फारि गोसोखांजोबो आरोना गथ'नाफोरखौ। तेरी दुनिया गावनि फिसायखौलाय आरो मानो गोसोखांनानै जानो, मोजांबाबो गाज्रिबाबो मैं यहाँ मिलायनानै, गोसो मिलायनानै संसारखौ जाबाय जेला, बेखौनो माने थैजासे बेजोंनो संसारखौ जालांनोसै बिदि सानदोंमोन। दायो हनै खाफालानो गाज्रि, आंनानो सुनि खोमा। मानसिफ्रा आंखौ बुंहरो फिसायखौ गोसोखाङा माया होनो, मानो गोसोखाङा जानांगौ दे गावनि फिसायखौलाय गोसोखाङा जायो गावनि फिसायखौ। आं बिराद दुखु मोनो, बिराद गाबो आं कमेन्टखौ नायनानै, आंखौ मानो बिदि बुंहरनांगौ दे बिदि होननानै। फिसायखौ सैयाबा फिसायखौ अनाबा आं गोसोखाङो नामा? परेशान है, गम का सामान है, जैसे जादू कोई चल गया। जिंदगी देने वाले सुन। बेफोरबायदि जानाङा आरोना, मानसिजों मानसि बेफोरबायदि बुंलायनाङा। सोरनिबा रंजानाय, सोरनिबा बेफोरबायदि भिडिअ बानायनायफोरखौ बुंनाङा आरोना। मानो होनबा बयबो बयखौबो मोजाङै थानो हो, बयखौबो रंजानो हो। बिथाङा जे बिनानाव हेलेनायाबोथ' गावनि गोसो सिङावसो दङ, गावनि दुखुखौ गावसो बुजिगौ ना। गोबां मानसियानो बेफोरखौ बुजिया। माने इन्ट्रेस्ट थाबानो दे दुखु गैया बे नङा, इन्ट्रेस्ट खालामबानो दे, भिडिअ बानायबानो दे गावनि आंगो फिसाय जे थैनानै थांनाय बेखौ गोसोखाङाखै होननानै दा सान, गावनि गोरबो सिङावसो दं। बयबो बुजिनांगौ बेफोरखौ। मानो होनबा बेफोरबायदि साननाङा आरोना, बयहाबो गावनि गोसो सिङावसो दङ। बिनि जायगायाव नोंसोर जानायमोनबा नोंसोरबो मिथिगौमोन गावनि गोसोआव बेसेबां दुखु दाहाफोर दङ ना। बयबो गावनि फिसायखौ बेफोरबायदि जाजानो लुगैयाखैमोन, जे जालांबाय माथो खालामबावनो ना। हेलेना बिनानावाबो जेनेबा इउटुबाव भिडिअ खालामनानै इन्ट्रेस्ट बा रंजानाय भिडिअ खालामदोंबाबो गावनि गोरबो सिङावथ' दङना गावनि फिसायखौ गोसोखांनाय ना। गोसोखांबालाय माथो खालामनो, एसे एनैथ' रंजानांगोन ना। बेसेबां दुखुआव थानो बे मालाय ना। बेफोरखौ माने बुंनाङामोन, कमेन्टफ्राव बेफोरबायदि हरनाङामोन। जाहाथे जौगालांनायनिसो बिथांखौ जोङो हेफाजाब होनांगौ बा मोजां मोजां कमेन्टफोर होनांगौ। जायफोर बेफोरबायदि लिरहरदों बा मोजां कमेन्ट होनानै बिथाङाबो आरो जौगालांनो हाथों, जाहाथे बे इउटुब चेनेलजोंनो बिथाङा गावनि जिउखौ एसेबाबो मोजाङाव लाबोनो जिउ खुंलांनो हाथों मोजाङै। जेनेबा एसे एनै रां मोनथों बिथाङा, एसे एनै आर्निं जानानै जे गावनि फिसा उन्दै बेफोरखौ मोजाङै, बेखौ माने मोजाङै फोरोंलांनो हाथों आरोखि ना, फोरोंलांनांगौ। ओमफ्राय आरो गावनो नांगौखिनिखौबो बियो जाहाथे इउटुबनिफ्रायनो आर्निंजों बिथाङा एसे एनै मोनथों बिनानावा, बेखौसो जों साननांगौ। माने हेटार्स कमेन्टफोर होनाङा आरोखि ना। दुखु मोनो, बिराद दुखु मोनदों आंथ'। आं गोबांथार खोथाबो बुंनो सानाखै, जिखिनि बुंदों नोंथांमोनहा बिजिरनानै नायदो। ओमफ्राय आरो लाइकबो हरदो आरोना जायफोर मोजां मोनदों। आरो जायफोर गाज्रि मोनग्रायाथ' थाखायो, बे संसाराव गाज्रि मोनग्रायाथ' थाखायो। हाजारखि मोजां भिडिअ बानाया मानो बा हाजारखि मोजां बाथ्राफोरखौ बुङा मानो गाज्रि मोनग्राया थाखायो। बयहाबो दुखु थायो, नङा होनबा ने? ओमफ्राय बेफोरखौ माने एसे रंजानाय नुबानो सोरबा बायदिया मेगन सायो। बेफोरो बिराद गाज्रि आखलनि, गाज्रि आखुनि मानसिफोरासो बेफोरबायदि सानो आरोना। जे गोसोखौ बिराद दुखु मोनदों आरो आङो, बेखायनो आं बे भिडिअखौ लाना फैबाय। ओमफ्राय आं मोनसे खावलायहरनो सानो, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो, नायग्राफोराबो जेनेबा नोंथांमोना शेयार खालामना होथों, नोंथांमोना शेयार खालामना हो थोजासे, जाहाथे बे भिडिअखौ बयबो नुथों। ओमफ्राय जायफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंबा, नोंथांमोना गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो, जाहाथे नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुफैनाय बायदि ना। ओमफ्राय आं भिडिअखौ गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नोसै। खुलुमबाय रायजोफोर।